हाबा दायो आं मोनसे हाबा फैदों आलासिफोर लांग्रा बिसोरो बियादैबो जायो आंखौ सोंथारा माथो आलासिफोर लांग्रा सोंथारा गोथार जुलि दर्शन जुलिथा हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्रा साजायगासिनो गारियाव लांगोन Lusidhangaw gagay Kristan ng yawa Suganay ho जाबायना जायाखै खामानियालाय दाबो जाजोबाखै ना कमप्लिट जाजोबाखै होनबा नांबावगौ Udah pada hacat-hacat nih. Bang masuk tuh. माबायदि मोनदों Angkal masih langsing बबेनि Rudi jam दे बबेनिसो खोन्थाग्रोखा Cuma karbi along sih कार्बि आलं बा कार्बि आलंसो लायसै होनबा ना दे जेनथेन हाबो ग्लासखौ माबानांगौ आयनाखौ माबानांगौ जायो गिर्जायाव लांनो बेवहाय दसे आर'ज खालामग्रोदों गिर्जा खालामग्रोदों मोनफा मोनफा नेम थायो आरोना ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो दा जोंनियाव गिदिंसिगोन नै बेयावहाय आं ओरैनो गिर्जा न'आव गिदिंगोन थांग्रो खृष्टानफोरनि गेजेरावबो गुबुन गुबुन गावबागाव मोनफा मोनफा नेमफोर दङ बेखौ जोङो बेयाव गिर्जा गिदिंगोन आरो सागोन माथो खेबबा सानथाम गिदिंखांनायनि उनाव गिर्जा न'आव हाबगोन आरो मोनफा मोनफा नेम थायो आरोना रंजा बाजा रायजो जादों दे गुलि गुलि जिसानायाव थानानै दामावथार नंखाय उन सिगाङाव बेंनान दं बियाव खनथाम जाबाय दायो गिर्जायाव हाबसिगोन खनथाम जानायखाय जोंहा थौ हाबखाथारदो गोजानाव हाबसिगोन उन ओरैनो दङबाथ' मेथाइ खनाखै हानिनिल' खननायाबो गैथारखाया सुरखौनो रोङाबा माथो खालामो औ मोन सिगांनो थाफानांगौ आरो मथा फिनिसो गिर्जा गबाय दाना हाँ
रें गसंना होबानो जानायखौलाय जाखांबाय ना जाखांबाय ना दे मा खामानि मावदों नोंहालाय मा खामानि मावनो मोनदों गैथ'आ दे मोजां बयलार डेन्जार खालै मानसिया दालि लाब्रा मेरे बिराद मोजां सायदों माथो नों हारसिंनो दुन्दिया हा बानलु हाब जाथावथार बे मा हुथुमदों होनबाय बानलुबो नामा नैबे आखाइ थाइनै संबायखादों दा डेन्जार नुखादों दा लाब्रा संग्राखौ बोखारजोब्बायसो माथो ना ओरै बेदर संग्रा पार्टि बिसोरो मा खालामनायखौ साला बेदर संग्रा पार्टिखौ देखायदोंब्रा होद जेर'ब्रा खोब्बायसो होद माथो बेदर दरथाम दंलायलायो बेदर संग्रा नै बेदरा दंबावो आगमोनदा गैयाबा जासिगौमोनलां गैला आथिं सिखारा डाइरेक्ट उथाय गाबोन आरो फैबावबाय नों थाब लाया नालाय ब्रा आरो मा केमेरा खेलावदों थाब लायाबा नालाय ब्रा नै नांगौबा जोंना बिथाङा सिंगेलैनो दङ बिथांखौ नै थुरिबारि गामि होननायाव मोनफैगोन भेकेन्सि दङ दाबोदों र' ना नायग्रा उपाय गैया मोजां एवनो रोंदोंना रोङाखैब्रा मानसिफ्रालाय बेदरबो हांलायबावनो सानना मा बेदर बेलाय अमा
बेदर ना ओंखाम ओंख्रि संग्राफ्रा नै माखासे थांजोब्बाय मोसाखावरि नामा नोंसोरो साखावरि नोंहा जोंबो माबासो डिजेनि अ मोजां खोनादोंथ' बेदर हायग्राफोरखौ देखायनि आं हाबानि ओंखाम रानग्रा होननानै सिनायाखैलै अ दा सिनायबाय देखायनांगोन ना उनाव औ Hey, cina oleh negara cina nana nana budak. Ma, गाड़ी भाड़ा ना आना नहीं भाई हौवा गोदाना जाखांग्रोगोन एडभान्स लांगावगासिनो नै मोजां जाखादों जानाय गोथावना दामाबो जाखाबाय दे गोथाव दा बिराद गोथाव जादों बरिया संखादों दा दे संख्रि नांस्लायाखै संख्रि नाङाखै लाब्राया होद फानलुबो गैया संख्रिबो गैया लाब्रा संग्राखौ नागिरनांगोन बिदिबा Dali nang mana dali? Hey,